जोंनि बिसा एबा बड' सेने आर्टिस्ट एस'सिएशननि जिथु गोदान बडिमोन बे गोदान बडिखौ बिबान लाखांनायनि उनावहाय नैबे दिनैनि अक्ट'आवहाय सेथि एग्जिकिउटिभ सिटिं दा बे एग्जिकिउटिभ सिटिंजों लोगोसेयैनो जोङो गेट टुगेदार जोंनि आर्टिस्टफोर जायफोर रिंगौ दामसा हारिमुजों सोमोन्दो थानाय माखासे हारिमु सिबियारि लोगो बिथांमोना दिनैहाय ज' जागोन आरो बिथांमोना बिथांमोननि गोसो सिंनि माखासे बाथ्राफोरखौहाय फोरमायलायगोन। दा आसा खालामदों आङो दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बर' समाजावहाय बर' माहारिनि गेजेरावहाय जों माबा नङा माबा मोनसेब्लाबो मेसेज होनो हागोन। दा हक बे साननैसोनि गेजेराव जोंहा मोनसे दुखुनांथाव रादाब जोंनि बर' माहारिनि गेजेरावनो सासे नायल' जाल' सासेल' माने आर्टिस्ट होननानै बुंजागोन माने रोंखा राखा मुंदांखा आर्टिस्ट सुशिल कुमार सुनि बिथाङा रुंसारि जादों। दा बिथांनि थाखाय जोङो बिसानि जानानै बिथांनि जिउआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थायो बेनि थाखाय जोङो दुखु फोरमायनाय थाबाय आरो आसा थादों बिथांनि बे बर' माहारियाव जा बिहोमा होलांबाय बर' हारिमुनि थाखाय बे बिहोमा होनाया अराय गोजोर जानानै थागोन बा जारिमिन जानानै थागोन आरो जों माब्लाबाबो बिथांखौ जों बावनाय नङा। मानो होनना बुङोब्ला बर'आव बर' देंखोजों सोमोन्दो लाखिनानै बर' मोसानाय माने खेराइ मोसानायखौ बागुरुम्बाखौ नटेसन माने खालामनानै दिहुननाया बर'नि गेजेराव बिथाङानो गिबिमोन आरो बिथांनि बे सुरुलुफिनि गेजेरजोंनो नटेसननि गेजेरजोंनो दिनैनि जोंनि देंखो बा मोसानायनि जिथु बेवहाय माने फर्मुला हाबनानै दङ बे फर्मुलाखौ जों दायो इयुन जोलै जायफोर फैबाय थानाय जोंनि फरायसा लोगो बिथांमोना बेखौ आहरन खालामनो हागोन बा नाजावनो हागोन आरो बिनि गेजेरजोंनो बर'नि गेजेरावहाय गोमालाङै मोनसे नेरसोन फोरमायनो हागोन। बर' सावथुन मुलुगावथ' मावनांगौ खामानि गोबां दं। गोदोनि आगुनि जायफोर माने बारग'लांनाय माने बिबानगिरि बिथांमोनाबो हाजासे नाजाबाय जुजिबाय आरो मावलांबायबो आरो बिथांमोननि मावनायखौबो जों बाख्नायथावना। बिथांमोननि बे मावनायनि जाहोनावनो दिनैनि नैबे बे स्टेजआ सफैबाय आरो बे लामाजोंनो गोबां माने आर्टिस्टफ्रा दिनै नेसनेल लेभेलावबो साफा सानैहाय माने मोनहैनो हाबाय। दिनै मोसानायनि बेलायावहाय रनिता स्वर्गियारि बिथांमोना नेसनेल लेभेलसिमहालागै मोनहैनानै दिनै इन्टारनेसनेल लेभेलावहायबो गावखौ माने दैदेननो हानाय मोनसे हाबाफारिफोरखौहाय दायो लाबाय थादों गावबो माने जाफुंसारदों आरो बेजोंनो लोगोसेयैनो गोदानै जायफोर सिंगारनि बेलायावहाय निकिता बर'मोनखौ जों बुंनांगोन बिथांमोनाबो जाफुंसारनाय होननानै बुंजायो। आरोबाव बिदिनो गोदान फैबाय थानाय माखासे बिथिङावहाय दायो नेसनेल लेभेलावबो माखासे कम्पिटिसनाव देरहानाय एबा नेसनेल लेभेलाव देरहानो थाखाय गोबां बिथिङाव बिथांमोना जुजिगासिनो दङ। दा नैबे बिसानि गेजेरजों गोबां खामानि मावनो गोनां दङब्लाबो जोङो मावफुंजोबनो हायाखै। दिनै बिटिसिनिफ्रायबो जों जेरैबायदि थांनाय समफ्रावहाय अनसुंथाइफोर मोननांगौ बा फिनान्सियेल हेल्प जों मोननांगौमोन हाजासे जों मोननो हायाखै। दा आसा फारिनो थादों देग्लायनि गोदान बिटिसि सरकारनि नैबे बिटिआर सरकारनि गेजेरजों नैबे बिसाया जाहाथे फिनान्सियेल जेसेबांखिनि हेल्प मोननांगौ जों बेखौ मोनगोन बेखौ आसा थिदों आरो बेजों लोगोसेयैनो जोंनिफ्रायबो आरो रिकुवेस्ट थागोन जा नैबेहाय आसाम सरकारनिफ्राय जोङो नैबे बिसानि बेलायावहाय जोङो बिथांमोननिफ्राय मा मोनो जों खम समनि गेजेरावनो मुभमेन्टखौ लागोन आरो मिनिस्ट्रि अफ कालचार माने सेन्ट्रेलनिफ्रायबो जाहाथे जों मोननो हायो। जों जिहेथु बर'आ ट्राइबेल हिसाबै माने ट्राइबेल मोननांगौ मोन्थाय जोंहा दंखायो। दा बे हिसाबै जोंनि किसु मुभमेन्ट बिनि सायाव जोङो खामानि मावनायनि बेलायाव गुवार लेभेलाव जों मावगोन। दा दिनैनि नैबे एक्जिकिउटिभआव माखासे जोङो रायज्लायनाय जागोन आरो थांखि लानाय जागोन। बे थांखिखौ जुदि मावफुंनो हायोबा फैबाय थानाय समफ्रावहाय जोंनि रिंगु दामसाफ्रा जेरैबायदि फेसिलिटि मोननांगौ बा बिथांमोना जेरैबायदि खाबुखौ मोननांगौ निसयকৈ मोनगोन। बेसिकेलि जोङो दुखु फोरमायो दिनैसिमबो बर' माहारिनि गेजेरावहाय जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि रोंगौथिखौ फोरमायनो थाखाय दिनैसिमबो टिभि सेन्टार गैया बा दुरदर्शन सेन्टार स्पेसियेलि बर' बिजोंजों फोरमायनो हानाय बर' आर्टिस्टफोरनि थाखाय बेबादि सुजुग सुबिदा गैया। बेनि थाखाय जोङो खावलायनाय थागोन गुबुन कम्पानिफोरनिफ्राय बेबादि इन्टारेस्ट लानानै जोंनि बिटिसि हालामाव
सोरबा जुदि गायसनफैनो लुबैदोंब्ला जों मस्ट वेलकाम आरो बेनि गेजेरजों जोंनि रिंगु दामसाफ्रा बा जेनेरेसनफ्रा निस्सयকৈ लाभवान जागोन